फायगा गिबियावनो आंनि अनेक जाजोबा भुमिकायालाय गावखौनो मा पार्टिया हा सुयो होननानै बुंना लादोंलै आं लाजिबायलै भुमिका बिदि बुंनानै हामा गावखौनो न'आव गावनि रुमावनो थांनानै पार्टि लानानै हा सुयो होनना बुंदों बुंनाङा बिदि हामा लासिं सिं जायो नाहाथ' लासिं सिं जागोन नोंनो गावनो बुंना लादों जेनेबा गावनो बुंना लादों गावनि रुमावनो पार्टि लानानै पार्टियाव हा सुयोनो मोनायाव गावनि मोनानि हराव बिदि बुंनाङा भुमिका नाहाथ' लासिं सिं जादों बेफोरखौलाय मा हा सुयो आं पार्टियाव हा सुयो बेफोरखौलाय मा साननानै गावनो बुंना लादों नोंलाय नोंहासो लासिं सिं जादों जों नोंसोरखौ लासिं सिं बुङाखै जों नोंसोरखौ आं नोंसोरखौथ' अननानै बुंना होदों आं नोंखौ लासिं सिं बुङाखै नंगौ आं नोंखौ लासिं सिं बुङाखै आं नोंखौ अननानैसो बुंना होदों नोङो बिदि बुंनाङा मा पार्टियाव हा सुयो बेलाय बेखौनो बुङो ना लासिं सिंलाय बेखौ बुंनाङा एबाराव आं बुंखाबाय दे भुमिका नों भिडिअ बानायबोला नोंनि मोजां भिडिअ बानायना ला होमबालाय बेफोरबायदिखौ बुंनाङा नोङो नोंनि ब्लग लाबोनोबा नोंनि ब्लग भिडिअखौ लाबो नों लाइभ भिडिअखौ लाबोनाङा आं नोंखौ दाखालि नोंखौलाय मा बुंबाय थानाय नोङो लाइभ भिडिअ लाबोनाङा होनबाय हादों आरो लाइभ भिडिअ लाबोबाय ओइ भुमिका नोङो आं पार्टियाव हा सुयो होननानै बुंना लानाङा नोंहासो लासिं सिं जादों नोङो बर' हारियाव नोंहासो लासिं सिं जादों रायजोफोर भिडिअ